without happiness peace is meaningless. ओंखायनो दिनै those who are signatory they are not happy. बेन्सारि स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोनहा बुंगासिनो दङ एबार प्रमद बर' सरकारखौ जेरैखि जाया बोख्लायनांगौ होननानै सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा जेरैबायदि साख्रि मोननांगौमोन मोनाखै ओंखायनो दिनै लाइमोनफोरनि गोरबो आरो खुगायाव बुंगासिनो दं UPPL बायबाय आरो हाग्रामा महिलारि सारनि सरकारा फैनांगोन होननानै सासे सुबुंनो जुदि प्रमद बर' साख्रि होनाय दङब्ला जों बेखौ मिउजियाम खालामनानै दोनगोन जाहाथे अराय समनि थाखाय थाथों होननानै UPPL नि EMफ्रा बिथांमोना गामिनि रायजो राजाजों सावरायनो हायाखै मानोना बिथांमोना गामिनि रायजो राजानाव थाङोब्ला मिटिं खालामनो थाङोब्ला रायजो राजाजों होसोजागोन ओंखायनो बिथांमोनहा गावबागाव क्वार्टाराव थानानै प्रेस मिट होलागासिनो दङ BTC ओनसोलाव जाय जार्नालिस्टफोर साংবাদিকफोर पर्टेल निउसआव खामानि मावो सान हर BTC नि रायजो राजानि थाखाय खामानि मावो बिथांमोननो 10 कौटि जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड आरो क'क्राझाराव जार्नालिस्ट कल'नि लुगोन होनदोंमोन दा दिनै नों पर्टेल निउसनि सासे सान हर रायजो राजानि थाखाय खामानि मावग्रा नोङो 10 कौटि फैसाखौ मोनबाय नामा मोनाखै मानोना जेरैबायदि एक्टिं खालामदों बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि थानाय समाव बे समाव जों हमदांनो हायासै बेखौ जोङो रायजो राजाया बेनो प्रमान जाबाय जे प्रमद बर'आ सासे थगायसुला आरो सासे मिसखलिया मानसि सारा BTC नि रायजो राजा बिथांमोनहा बुंगासिनो दं एबार UPPL बायबाय एबार प्रमद बर' बायबाय एबार हाग्रामा महिलारि सार वेलकाम एबार BPF सरकार वेलकाम बे जों बुंनाय बाथ्रा नङा BTC आव थाङोब्ला मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा बेखौनो बुङो फोरोंगिरिफोरा बेन्सारि स्कुला सरकारि जानांगौमोन दा जायासै प्रमद बर'आ खालामनो हायासै ओंखायनो बेन्सारि स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोनहा बुंगासिनो दङ एबार प्रमद बर' सरकारखौ जेरैखि जाया बोख्लायनांगौ होननानै BTC नि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि दामानि मोनासै ओंखायनो कन्ट्रेक्टरफ्रा रागा जोंनानै बुंगासिनो दं प्रमद बर' बायबाय जोङो हाग्रामा महिलारि सारखौ सरकार लाबोफिननांगोन होननानै BTC ओनसोलाव रायजो जानाय जाय लाइमोनफोर सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा जेरैबायदि साख्रि मोननांगौमोन मोनाखै ओंखायनो दिनै लाइमोनफोरनि गोरबो आरो खुगायाव बुंगासिनो दं UPPL बायबाय आरो हाग्रामा महिलारि सारनि सरकारा फैनांगोन होननानै BTC ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोनहाबो बुंगासिनो दङ जे UPPLखौ जेरैखि जाया जोङो एबार सरकारनिफ्राय बोख्लायनांगोन आरो BPFखौ सरकाराव लाबोफिननांगोन मानोना BTC आव गोजोन सान्थि मोनसे BTC नांगौ जौगानाय मोनसे BTC नांगौ आरो मोनसे मजबुत सरकार नांगौ जाय सरकारा BTC ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननि दुखु दाहाखौ मिथिगौ आरो बेखौ मिथिनाय एकमात्र सासेल' BTC ओनसोलाव बे जाबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार ओंखायनो जोङो BPFआ गामि ओनसोलाव थांनानै गोबां जों हाबाफारि लागासिनो दं दिनैबो जों उदालगुरिनि दनस्रि समस्थियाव फैनानै रायजो राजा बिथांमोनजों सावरायगासिनो दङ UPPL नि EMफ्रा बिथांमोना गामिनि रायजो राजाजों सावरायनो हायाखै मानोना बिथांमोना गामिनि रायजो राजानाव थाङोब्ला मिटिं खालामनो थाङोब्ला रायजो राजाजों होसोजागोन ओंखायनो बिथांमोनहा गावबागाव क्वार्टाराव थानानै प्रेस मिट होलागासिनो दङ ओंखायनो BPF सरकाराव फैनाया खाथां जानानै दङ प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिनि सिगां जेरैबायदि खोथा होनदोंमोन आरो BTR सुक्तिनि गेजेरजों जि दफाखौबो मावफुंनाय खोथा होनदोंमोन बे सारा BTC आव मोनसेबो बिदिन्थि गैया ओंखायनो जुदि प्रमद बर' मावनाय गंसे जुदि दालां दंब्ला गंसे जुदि लामा दंब्ला गंसे जुदि फरायसालि दंबा गंसे जुदि हस्पिटाल दंबा गंसे जुदि इउनिभारसिटि कलेज दंबा सासे सुबुंनो जुदि प्रमद बर' साख्रि होनाय दङब्ला जों बेखौ मिउजियाम खालामनानै दोनगोन जाहाथे अराय समनि थाखाय थाथों होननानै प्रमद बर'आ इउनिभारसिटि बानायनो होन्दोंमोन अहा इउनिभारसिटिया प्रमद बर'आ साख्रि होनो होन्दोंमोन अहा साख्रि होदों ओंखायनो दिनै नाय नोङो 2003 मायथाइयाव जेला BTC सुक्ति जायो बिनि एकर्डनि गेजेरजों जोंहा जोंहा CIT मोन्दोंमोन CITआ दङ बेनिफ्राय ब्रह्म इन्जिनियारिं कलेज दं मा होन्दोंमोन जों मोन्दों बेनिफ्राय जोंहा बड'फा कालचारेल कमप्लेक्स बेखौबो जोङो मोन्दों नङा होमबा नाथाय BTR सुक्तिनि गेजेरजों जि इउनिभारसिटि कलेज फैनाय 5 बोसोराव मानो गायसनजायाखै मोनसेबो बिदिन्थि मानो गैया ओंखायनो जोङो रायजो राजाया जानजि खाफाबाय प्रमद बर'आ मा 5 बोसोर 25 बोसोर सम मोनोब्लाबो बे सासे मानसिनो साख्रि होनो हाया मोनसेबो डेभेलपमेन्ट खालामनो हाया ओंखायनो बे 5 बोसोराव सुबुंफोरा आंगायबाय जोंनो नांथारला प्रमद बर' जोंनो नांगौ हाग्रामा महिलारि होनगासिनो दं ओंखायनो दिनै रायजो राजानि आदालतआव प्रमद बर'आ सासे फेलार आरो थगायसुला परिबर्तननि नामाव बिथाङा परिबर्तननि नामाव गोबां करापसन खालामबाय नाथाय परिबर्तननि नामाव सुबुंफ्रा बा रायजो राजाया जेबो मोनासै अनलि परिबर्तन जाबाय बिथाङा इलेक्सनाव 5 बोसोरनि सिगां बुंदोंमोन BTC ओनसोलाव जाय जार्नालिस्टफोर साংবাদিকफोर पर्टेल निउसआव खामानि मावो सान हर BTC नि रायजो राजानि थाखाय खामानि मावो बिथांमोननो 10 कौटि जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड आरो क'क्राझाराव जार्नालिस्ट कल'नि लुगोन होन्दोंमोन दा दिनै नों पर्टेल निउसनि सासे सान हर रायजो राजानि थाखाय खामानि मावग्रा नोङो 10 कौटि फैसाखौ मोनबाय नामा मोनाखै दा ओंखायनो जोङो बुंनो सानदों जे प्रमद बर'आ बुंदोंमोन सरकाराव फैयोब्ला
जाय आइडि न' नाम्बार गैया बिथांमोननो बड'लेण्ड आवास योजना न' होगोन। बड'लेण्ड आवास योजनायाव मोनबेसे खोरखि दं, मोनबेसे खुन्थिया दङ, सारा बिटिसिआव बे 5 बोसोराव गंसेबो बड'लेण्ड आवास योजना न' लुवाखै। इभेन जोङो बिपिएफआ न' नांगौ होननानै न' जे लिस्ट हरनाय बेखौ UPPLनि BCDCनि चेयारमेनफोरा गोबां करापसन खालामदों। दा ओंखायनो UPPLआ थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेरैबायदि खोथा होदोंमोन ना, मोनसेबो मावनो हायाखै बे 5 बोसोराव। ओंखायनो रायजो राजाया बिथांमोननो 5 बोसोर होबावनाय माने रायजो राजानि दुखु मेगननि मोदैखौ आरो बांसिन गावखौनो गाव दुखु दाहायाव नारनानै हरनायसो। ओंखायनो रायजो राजाया जानजि खाफ्राबाय, फैबाय थानाय समाव बिपिएफनो भट होगोन। UPPLआ भट मोना आरो प्रमद बर'खौ बिथांखौ सासे मिसलिया, थगायसुला, करापसन खालामग्रा आरो बिथाङा सासे फाननानै जाग्रा। बे 5 बोसोर सालायनायाव बिटिसिआ गोबां खहा जाबाय। दा आरो 5 बोसोर सालायबावोब्ला बियो सालायनो मोनला। बायसान्स जुदि गाव बिनाय बादि जुदि जायोब्ला बेयाव माने जेबो थानाय नङा। ओंखायनो रायजो राजाया बेखौ आं मिन्थिखाबाय, बिपिएफनो भट होगोन। गामि गामि रायजो राजाया न'खर न'खर हाग्रामा, गामि गामि हाग्रामा, जोंनि गोरबोआव दं हाग्रामा, बेखौ रायजो राजायासो बुंगासिनो दं। बिथांखौ मिसलिया होननानै जोंबो सानाखैमोन। आंबो बिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथिमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद थानाय समाव बिथाङा बुंदोंमोन, जेरैबायदि खोथा होदोंमोन, गाव शिफ्ट जाखांनायनि उनाव मोनसेबो बेयो खामानि मावाखै। कुनु दिन MLA मन्थ्रि जाया होननाय सुबुङा दिनै गावहा जाहैबाय, नङा होमबा? आरो गोबां परिबर्तन लाबोगोन होन्दोंमोन, मोनसेबो लाबोआखै। दा ओंखायनो प्रमद बर'आ सासे जे मिसलिया, सासे जे बिथाङा थगायसुला, बेखौ जों साफ्रोमनिबो गोरबोआव जोङो रायजो राजाया बेनो प्रमान जाबाय जे प्रमद बर'आ सासे थगायसुला आरो सासे मिसलिया मानसि आरो बिथांनाव जेबो सेन्टिमेन्ट गैयामोन, बे देखायफ्लानो गोरों। दा ओंखायनो बिथाङा सासे एक्टिं गोरों, हयथ' पलिटिक्सनिफ्राय जेला रिटायार जायो बिथाङा एक्टिं खालामहैनानै गुबुन गुबुन फिल्डआव एक्टिं खालामहैनोबो हागौ। मानोना जेरैबायदि एक्टिं खालामदों बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि थानाय समाव, बे समाव जों हमदांनोनो हायासै बेखौ। ओंखायनो सासे बिराद एक्टिं गोरों बिथाङा। बिटिआर एकर्डनि सिगनेटरिफोरा जाय दा सासनाव दङ, खावसे सिगनेटरि, बिथांमोना टटेलि फेलार। बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो हायाखै। भारत सरकार, आसाम सरकारखौ ओरैबायदि नारसिननांगौमोन, बिदि नारसिननो हायाखै। दिनै प्रमद बर'आ पिस होनबाय थादों, नाथाय आं बुंबाय थादों उइदाउट हेपिनेस पिस इज मिनिंलेस। ओंखायनो दिनै दस हु आर सिगनेटरि दे आर नट हेपि। मानोना बिथांमोना माखासे सिगनेटरि खालामनायफोरा दिनै जेलाव दङ। दा दिनै सिगनेटरिफ्राबो बे पिस एग्रिमेन्टजों गोजोननाय गैया आरो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनाबो गोजोननाय गैया। ओंखायनो एभरि सेक्सन अफ सिटिजेन अफ बिटिसि दे आर सेइं देट वी आर नट हेपि उइथ प्रमद बर'। ओंखायनो बे पिस एकर्डनि गेजेरजों जोङो रावबो गोजोननाय गैया। ओंखायनो आं बुंदों पिस इज मिनिंलेस उइदाउट हेपिनेस। दा दिनै बे पिस होनबालाय मा जानो? दिनै सिगनेटरिफ्रा माखासे जेलाव दं, बिसोर गोजोननाय गैया आरो बे बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनहा गोजोननाय गैया। ओंखायनो बे मिनिंलेस होननानै आं सानो। मानोना उइदाउट हेपिनेस पिस इज मिनिंलेस।